बिटिसि सुक्तियाव बिटिसिनि बायरायाव थानाय बर'फोरा मा मोन्दोंमोन? जिर', बिग जिर' मोन्दोंमोन, जेबो मोनाखैमोन। खालि नोंथांमोनहाल'सो उदै पेटला पेटला जादोंमोन। बेनिखायनो खोनासं रायजो राजा नोंथांमोन, दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि प्रमद बर' सारखो सोरबा केस होदों। सोर होदों उनाव मिन्थिसिगोन नोंथांमोना। जे बर'नि सासे बिर जोहोलाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' सारखो बेबायदि केस होनाया मोजां जायासै। दे बिथांखौ केस होनायनि जाहोना जाबाय कर'ना भाइरासखौ लानानै प्रमद बर' सारा 5 खालाराव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन। दे बिथाङा बुंफ्लांदोंसोमोन दे बे 5 एप्रिलाव कर'ना भाइरासआव जोंनि भारत हादराव अब्ला 3,000नि एसे बांसिन सुबुंफोरा बे बेमाराव भुगिना दंमोन, अर्थात बे बेमारा जादोंमोन 3,000नि एसे। नाथाय बिथाङा बेखौनो बुंफ्लांदोंसो 30,000 होननानै बुंफ्लांदोंमोन। बिथांनि बे बुंफ्लांनायखौनो बिसोरो केस होबाय। जे बेफोरबायदि जुदि कर'ना भाइरासनि खेत्रआव बिथांखौ जुदि केस होनो हायोबोला, जे हाग्रामा महिलारि बिथाङाबोथ' बुंदोंमोन साननैसो सिगां कर'ना भाइरासआ आसामाव रावनोबो जाया होननानै, अब्ला बिथांनि सायावबोथ' केस होनो हायोमोन ना। केस होनो हायोना, केस होनांगौ बिथांखौबो। प्रमद बर' सारा जुदि बुंफ्लांनायावनो जुदि बिथांखौ केस होयोब्ला, दे 3,000नि जायगायाव बिथाङा बुंफ्लांदोंमोन 30,000 होननानै बुंफ्लांदोंमोन, बेखौनो जुदि केस होनो हायोब्ला, हाग्रामायाबो बुंदोंमोन जे आसामाव कर'ना भाइरास जानो हाया होननानै, अब्ला दा मानो जाखो? दिनैनि तारिखआवथ' आसामाव 27 जननिबो बांसिन मानसिनाव कर'ना भाइरास बेमारा जाबाय। जे बिथांनि बुंनाय बायदि मानसिफोरा जुदि बिथांनि बुंनायखौ जुदि खोनासंनाय मोनब्ला, जेरै मेरै बेरायनाय मोनब्ला, ज' थानाय मोनब्ला, किजानि बे बेमारा आरोबाव बांसिनसो जागौमोन खोमा। बिथांनि बाथ्राखौ रावबो खोनासङाखै, मानो होनब्ला बिथाङा जा बाथ्रा बुङो नंखाय बाथ्रा बुङो होननानै जोंनि गोबां बर' फिसाफोरानो मिन्थियो। जे बिथाङा भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौबो जोबोर अपमान खालामदों। मानो होनब्ला जे दाख्लै भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ जेब्ला क'क्राझाराव बरायनाय जादोंमोन, अब्ला बिथांनि सिगाङावनो बिथांखौनो अपमान खालामदों हाग्रामाया। मानो होनोब्ला बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 1500 करोड़ भारत सरकारा होदोंमोन। बिटिआर सुक्तिनि गेजेरजों हाग्रामा महिलारिया मा बुंदों? 1500 रुपया होनना बुंदों, 1500 रांल' होदों होननानै बुंदों। अब्ला बिथांनि सायावबोथ' जों केस होनो हायोमोन, जों होआखै। बिथाङा एमपि इलेक्शननि सिगां जे जायफोर हाबा गोदान खालामदों बिसोरनो सना होनायनि बाथ्रा बुंदोंमोन, बिथाङाथ' होनो हायाखै। बिथांनि सायावबोथ' केस होनो हायोमोन। आरोबाव बिथाङा बिटिआर सुक्तियाव जेबो गैया होननानै बुंदों। बेयावथ' गोबां बुस्थु दङ ना। बेखौ भारत सरकार एबा आसाम सरकारखौ अपमान खालामदों होननानै जोंबोथ' केस होनो हायोमोन। केस होनायजों सल्भ जाया। जायफोर केस होदों आं बिथांमोनखौ गुरै खावलायो जे केस होनायजों सल्भ जाया। जोङो हारि जौगानायनि थाखाय मोजां खामानि मावलांनाय, मोजां बाथ्रा बुंनाय, मोजां साननाय, खौसेथि खामानि मावनाय, बेफोरसो जोङो जौगालांनो हागोन। बेफोरबायदि दिनैबा उमुकनि केस, गाबोनबा तुमुक केस, नंखाय केस होयो। आंखौबो केस होखांबाय जे आंनो लायनो बुंदोंनो हाग्रामा महिलारिया जांगिया गाननानै हिन्जावफोरजों उन्दै होनना। आंथ' बे बाथ्राखौ सत्यनिबो बुङाखै। जे बाक्सा डिस्ट्रिक्ट बिपिएफनि सेक्रेटारि ना प्रेसिडेन्ट ना इयुथनिसो समिन बर' होननाया आंखौ बेफोरबायदि केस होदों। दुखुनांथाव बाथ्रा, बर'आनो बर'खौ केस होबाय थायो। बेफोरबायदि होनो मोना, नंखाय नंखौ केस होनो मोना। जे हाग्रामाया मा बुंबावदों? प्रमद बर'आ लायनो एनडिबिनि कालेक्टर, माबा प्रमान दङ नामा? बिथांनि सायावबोथ' जों केस होनो हायोमोन, जों होआखै। आरो मोनसे बाथ्रा खोनासं, नोंथांमोना जुदि बेफोरबायदि केस होबाय थायोब्ला गुबुनाबो नोंथांमोननि सायाव होगोन। नोंथाङा दिनै नै बाथ्रानि थाखाय होदो, बिबो उमुक बाथ्रानि थाखाय होगोन। केस होनाया सोरनि गेजेराव जालायबाय थागोन? हाग्रामाखौ केस होबाबो बिथाङाबो सासे बर' फिसा, प्रमद बर' बिथांखौ केस होब्लाबो बिथाङाबो सासे बर' फिसा।
आंखो केसोब्लाबो आंबो सासे बर' फिसा BPFनि सोद्रोमाफोराबो बर' फिसा UPPLनियाबो एबसुनियाबो जों गासैबो बर' फिसा गोजा बर'आनो बर'खौ केस होबाय थायोब्ला जों मा जौगागोन जों दा गोजौआवसो दावखोलांनांगोन बुहुमनि गोबां हादरफोरा जौगालांबाय गोबां गोजौ मोनहैबाय जोंनिया दासो मा उमुगनि थाखाय केस होनाय जे बिथांमोननि मायबाफोर बाथ्राखौ बुंना होब्लानो दम होनाय केस होनो नागिरनाय फनाव दम होनाय बिभिन्न धरननि बाथ्रा बेफोरबायदि मोना जों हारिखौ जौगालांनायनि थाखाय जों मोजां खामानि मावनांगोन जे नोंथांमोना जुदि मोजां खामानि मावनायमोनब्ला दिनै UPPL होननाय मोनसे राजखान्थि हान्जायानो जोनोम जानाय नङामोन नोंथांमोननो भट होबाय थाबा नोंथांमोनखौनो सापर्ट खालामबाय थागोन दिनै प्रमोद बर' बिथाङा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बर'फोरनो गोबां बुस्थु लाबोनानै होबाय नोंथांमोना गावबा गावनो मिथिखाया मा मावनाय इउनिभारसिटिनिफ्राय हमनानै गोबां आरो BTCनि बायजोआव थानाय बर'फोरा गोबां सुबिदा मोनसिगोन बर' कसारी वेलफेयार काउन्सिल बे काउन्सिलखौ जों मोननो हाबाय दे बर' बिजोंनि थाखाय सेपारेट डाइरेक्टर मोननो हाबाय बे क'क्राझारनि मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजा सरकारि जाबाय प्रमोद बर' बिथाङासो बेखिनिखौ सम्भब खालामनानै होबाय BTC सुक्तियाव BTCनि बायहेरायाव थानाय बर'फोरा मा मोन्दोंमोन बिग जिर' मोन्दोंमोन जेबो मोनाखैमोन खालि नोंथांमोनहाल'सो उदै पेटला पेटला जादोंमोन बेनिखायनो आं गुरै खावलायो जे बे फिसा फिसा बाथ्रानि थाखाय केस होनाय मायबा होनाय बेफोर जोंनि गेजेराव जोबनांगो जोङो दावगालांनांगो मा खामानि मावोब्ला जोंनि हारिया जौगागोन बेखौसो सिन्था खालामनांगोन नोंसोरनि सिन्ताया मा बिखौ बोरै केस होनायो बिखौ मा नंखाय केस होनाय बेखौ मा केसाव खोलैनानै बोरैहाय जेलाव दोननाय बेखौसो सिन्था नोंथांमोननि साननाया जेब्लाबो जाफुंनाय नङा नोंथांमोना बे खायदाजों जेब्लाबो हारि जौगाहोनो हाया